राकेश ब्रह्म आं हिन्दू होनना बुंदों आंथ' बुंनो नागिरो बिथाङा हिन्दू माने हिन्दूनि एक बिन्दुबो गियान बिथाङा गैया आङो गासै बिटिसिनि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावग्रोबाय आरो नोंथां मेडियाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि बरायनायखौ बावबाय जायखिजाया मैया जोंहा बिटिसिनि मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा माखासे खोथाखौ आंखौ जाबसिननानै प्रेस मिट होदोंमोन आं बिनि खेंफेरथिखौ होनो थाखाय आङो बाध्य जादों जायखिजाया बिथाङा बुंदों जय मसाहारिया बरपेटानिफ्राय क'क्राझारसिम जिमान धाबा दङ प्रत्येक धाबानि जौनि बेसेनखौ मिथिगौ ना माबायदि बुंदों होनदों जाय हक बिथाङाबो दय आंनि प्रति बारा मोजाङै रोखा नङा आंथ' भेजिटेरियानसो हानायमानि आङो शुद्ध शाकाहारि खानाखौसो आङो साबजायो आरोखि बेयाव जौ थौनि खोथा गैया बिथाङासो हयथ' थांनाय मोनायाव बारा बोखोद्रायनानै मैयाबोथ' गायाखैमोन नामा बिनि थाखाय प्रेस बिबुंथियाव माने एसे रं माने कमिटमेन्ट खालामदों बायदि मोनदों आं जायखिजाया बिथाङा बुंदों बिटिसिनि एमसिएलएआ 50,000 दरमाहाखौ रायजोनि खामानि मावालासिनो जागासिनो दं बुंदों आरो बिथाङानो हयथ' रोखा नङा बिटिसिनि एमसिएलएआ बेसेबां दरमाहा मोनो बिथांमोननि सरकाराथ' जोंनो 50,000 दरमाहाथ' बिथाङा बेखौ क्लियार जाग्रोना लाथों बेले जाजा जों मोनो जाय हक आरो बिथाङा बुंदों खामानिनि थाखाय समस्तिनि रायजोनि सार्थनि थाखाय कुनु एएम अफिसाव बे खामानि बिहोआखै होनना बुंनो नागिरदों बिनिबो आंहा तथ्य दङ खोथाया बिदि नङा आङो 2021आव जोङो बोसोरसे अबैध सरकार होनना जोङो बुस्थुखौ एभयड खालामदोंमोन एसेम्ब्लिखौ नेक्स्ट इयार 2021निफ्राय आरोखि 2021निफ्राय जों एसेम्ब्लियाव थांनानै आरम्भ खालामदों आरो रायजो राजानि सार्थनि थाखाय आङो नै डेट दं 7 जुलाइ 7 जुलाइ 2021आव आङो फुरा सालबार समस्ति रायजो राजानि 11टा एस्टिमेट साबमिट खालामदों 8 कौटिसोनिफ्राय 8.5 कौटिसोमोन आरोखि नै बे दं बेखौ नायनानै खेबना लाबानो जाबाय बे अफिसियेल माबा प्रप'जाल बेयो थिग আছে खोथाखौ बुंनायखौ मोजां मोनदों मोजाङानो दं आं दाबो रेडि दं आं दाबो नै डिपार्टमेन्टेलि 7टा स्किम प्रिपारेसन खालामदों दै नै 21 सेप्टेम्बर 2003 नै नायना दै बेफोर एस्टिमेट बे खिन्थु आंहा सन्देह दङ जेब्लानाखि 2021-22नि फाइनान्सियेल इयारनि रड कनस्ट्राक्सननि प्रप'जालखौ आं जेब्ला साबमिट खालामदोंमोन अब्ला खिन्थु बिथांमोना अफिसारफोरनो बुंना दोननो जाहैदों अपोजिसननि खुनु एमसिएलएनि प्रप'जालखौनो एक्सेप्ट खालामनाङा होननानै जाहोनाव क'क्राझारनि रिजिनेल चिफ इन्जिनियार बिथाङा आं जेब्लानाखि एस्टिमेटखौ साबमिसन खालामनो हरदोंमोन अब्ला बिदि बुंना हरदों आरोखि उफाय गैया जोंथ' कर्मचारिसो दा सरकार जेरैबायदि इन्सट्राक्सन होना दोनदों उनफोराव जुदि लानायनि खोथा बुङोबा जोङो नोंथांनि माबाखौ एक्सेप्ट खालामनानै बेबस्था लासिगोन बिदि रखम आरो एबारथ' मोजाङानो जाबाय आंहा रायजो राजानि सार्थनि खोथाखौ बुंदोंबा आंनि बिथांखौ आं धन्यबादखौनो जासिदों आंहा दा रायजो राजानि गोनांथिखौ नायनानै आङो प्रप'जाल एस्टिमेट खालामदों 50 लाखनि खालामदों आं गाबोन बिटिसिआव साबमिट खालामो दा जा राकेश ब्रह्म बिथाङा हरगोन ना हरा बेसे गिदिर खोथा जासिगोन आरोखि मा बुङो जायखिजाया नोंथांमोननो आं खोन्थागोन जाय हक आरो बुंदों बे आत्महाय गटफोरनि बे 75,000 मानो बिहोआखै होनना बुंनो नागिरदों बे 75,000 माबाखौलाय आङो नै तथ्य दङ एसेम्ब्लिनि 2021-22नि जिथु सेसन बे सेसनाव आं प्रश्न खालामदोंमोन आरोखि थांनाय इलेक्सननि जिथु नोंथांमोननि रायजोनो होनाय खोथा आइजो माहारिफोरनो जिथु रायजोनो होनाय खोथा 75,000 होनायनि जिथु डिक्लेयारेसनमोन बियो मा पर्यायाव दं होननानै सोंनायाव बिथांमोननि कनसार्न इनचार्ज डेपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों 75,000 होनाय जिथु घोषणामोन बे
पलिटिकल डायलगमोन होनना बुंदों थारमाने 75,000 होनाया बे कमप्लिट माने मिसा खोथामोन आरोखि नंखाय खोथामोन बेखौ सारेन्डार खालामखाबाय बिनि उनाव आं मोनसे सोंबावदों होनबालाय दिनैसिम बेसेबां आत्मसहाय गुटनो नोंथांमोना अनुदान होगोन होननानै बिथांमोना रिटेनलि होदों जोङो एनआरएलएमनि अनगायै बिटिसि फान्डनिफ्राय थाइसेबो कुनु सेल्फ हेल्प ग्रुपनो अनुदान होआखै होननानै रोखा एसेम्बलि रिपर्टआव रिटेनलि होदों आरो बे तथ्य दङ आरो बिथाङा बुंदों जा हाग्रामा सारखौबो सान खोरायनायखौ नुबाय थानो मोनो बेयावनो बुंदों बिथाङा हाग्रामा सारानो बे मस्जिदाव थाङो मालाबा गिर्जायाव थाङो मालाबा बाथौ खुलुमनो थाङो आरो बिथाङा गावखौनो राकेश ब्रह्म आं हिन्दु होनना बुंदों आंथ' बुंनो नागिरो बिथाङा हिन्दु माने हिन्दुनि एक बिन्दुबो गियान बिथाङा गैया इसोर बाथौ आल्लाह गिर्जा इसोर बाथौ आल्लाह गड सासेयानो नंगौना नङा इसोराथ' सासेयानो जोंहा भाषा अनुजायै बेलेग बेलेग सौरा मुसलमानफोरा आल्लाह बुङो ख्रिस्टियानफोरा गड बुङो बाथौआ जोंहा बोराइ बाथौ बर' हारिया जोंहा बाथौ धर्मनिया बोराइ बाथौ बुङो निजेनो माने कनफिउजन दङ इसोरा बिराद 10 जन सानना लादों नामा बिथाङा जायनि थाखाय सोंखारनो नागिरदों बिथाङा ख्रिस्टान होननानै बास्तबाव इसोराथ' सासेल'खा जोङो बेखौ शास्त्रआव मोनखादों जाय हक गोबां समाव गोबां खोथा बुंबोदों आङो रायजो राजानि किसुमान खोथाखौ बुंनो नागिरदों जोंहा थांनाय आन्दलनफोराव जिथु मार्टियासफोरनि जिथु अनसुंथाइ जा मानव गेदेर हाग्रामा महिला सारा बिपिएफ सरकारनि आमोलाव बिथांनि सरकारनि आमोलाव 2600 जननि मार्टियासनि जिथु एक्सग्रेसिया बेखौ एप्रुभ खालामना होलांदोंमोन खिन्थु बिथाङा बेखौ मा खालामदों बिथांनि सरकार फैनाय लोगो लोगोनो बै मार्टियासनि लिस्टखौ सन्देह खालामनानै बिथाङा इनकुवारि खालामनायनि नामाव सेंसन अर्डारखौ केन्सेल खालामदों जाहोनाव दिनै मोननो गोनां बे मार्टियास फेमिलिनि जिथु अनसुंथाइ बिथाङा होनो हायाखै मानो होनबा इनकुवारि खालामनाय लोगो लोगोनो भेरिफिकेसन खालामनाय लोगो लोगोनो पुलिस डिपार्टमेन्टआ मार्टियासफोरनि पस्टमर्टेम रिपर्टखौ नागिरो खिन्थु जोंहा थांनाय बड' आन्दलनाव गोबां जोहोलावजोफोरनियावनो जोंना पस्टमर्टेम रिपर्ट गैयामोन खारन जोङो पुलिसनि नोजोराव सुथ्रु हिसाबै जोङो कुनुदिन प्रशासनिक पस्टमर्टेम रिपर्ट खालामना लानो हायाखैमोन आरो दा बास्तबआव जेखौ नुनो मोनो थारमाने मानगोनां प्रमद बर'नि जिथु सिद्धान्त बे सिद्धान्त बायदिबा पस्टमर्टेम रिपर्ट मोनाबा जिहेतु सरकार एक्सेप्ट खालामा थारमाने जायफोरा थांनाय आन्दलननि मुंख्लं जोहोलावजोफोरनाव पस्टमर्टेम रिपर्ट गैया बिथांमोना फैगौ दिनाव बे प्रमद बर'नि दैदेननायनि जिथु सरकार बे सरकारनिफ्राय खिन्थु मुंख्लंफोरनि जिथु एक्सग्रेसिया मोननो गोनां जिथु फैसा बेखौ मोनैया रोखा जाबाय आरोखि थांनाय बाजेटआव 500 कौटिनि बिदिहाय मोनसे लिस्ट खालामदोंमोन खिन्थु मोनसे बाजेट खालामदोंमोन बे बाजेटआव खिन्थु जिखिनि मांसे होनांगौमोन बेखौ बिथांमोना खिन्थु लिस्टआव माने मोनाखै आरोखि पस्टमर्टेम रिपर्ट गैयिनि थाखाय जाय हक बिथांबाय आरो मोनसे खोथाबाव जोंहा एनुवेल बाजेटनि जिथु फैसा मोननो गोनां फैसा बै फैसाखौबो जोंहा बिटिसि सुक्ति मथै 10% इंक्रिमेन्ट जायोमोन आरोखि प्रत्येक एनुवेल बाजेटआव जोंहा चिफ सारनि बिपिएफ सरकारनि 19-20नि जिथु फाइनाल बाजेटनि जिथु फैसा एलोकेसनमोन बे 671 कौटि 78 लेक्समोन आरो बेखौ गालांदोंमोन आरोखि बे फैसाखौ इलेक्सन अफिसनि थाखाय बेखौ बाहायस्लाबनो हायाखै बेनि गेजेराव कभिड फैबाय बिनि उनाव गभर्नर रुल जाबाय बिनि उनाव 2021नि लास्ट इयारजों प्रमद बर'आ अक्ट'बरमोन ना डिसेम्बर जायखिया लास्ट इयारजों बिटिसि सरकारखौ सामलायो बेयाव 671 कौटि 78 लेक्सखौ 671.78 लेक्स करोड़खौ 3 मासाव बेयो इउटिलाइज खालामो बिथाङा उनाव 21-22नि जिथु बाजेटनि फैसा मोननांगौआथ' 10% इंक्रिमेन्ट जायोबाथाय मथा मथि 812 कौटि
85,38,000 थाखा मोननांगौमोन आरोखि फैसाखौ मोनदों 650 कोटि 650 कोटि मोनदों आरोखि इयाव जोंहा बिटि सुक्ति बायदि जितु 10% बारायना जितु मोनबाय थानांगौ खोथामोन बे खोथा मथेबा जोंहा 162 कोटि फैसा खम फैदों बे फैसाखौ एक बोसोराव बाहायजोबनो हायाखै बिथांनि रिपर्ट बायदिबा 650 कोटिनिफ्राय एक्सपेन्डिचारखौ 377 crores बाहायदों 377.12 377 crore 12 lakhs बे बाहायदों आरोखि ओमफ्राय आनइउटिलाइज 270 crore point 91 बे फैसाखौ बाहायनो हायाखै बिथाङा जोंहा मोननांगौ फैसाखौ हिसाब खालामोबा मथा मथि दिनैनि तारिखाव 584 कोटि थाखा जोंहा खम मोनगासिनो दङ बिनि बिलाव मा बुंनो सानो सारा मायाव फैमारोबा बेखौथ' रायजोफोरनि मेटार दिनैनि तारिखाव जुदि नोंथांमोना जों नायोबा बिपिएफआ कन्टिनिउ समस्ति वाइजआव जयनिं प्रग्राम लाबाय थादों बावैसो जोंनावबो बै खालपानियाव 1800 70% इउपिपिएलनिनो बे कर्मि गथाफोर 1800 जइन जादों आरो बे खालि बे जोंनि प्रग्रामखौ एसे दुर्बल खालामनो थाखाय बिथांमोना गोदानै बे बासबारियाव बिसोरबो मोनसे प्रग्राम लाफादोंमोन आरो बिथांमोना सम थिदों जायनि जाहोनाव आंनि गामि खाथियाव बे अथागावआव बिराद माने गावसोरनि सापर्टार दं हिसाबै जयनिं प्रग्राम लादोंमोन जयनिं प्रग्रामा साक्सेस जायाखिसै जाहोनाव 300 गेटारिंखौ 500 जन जादों होननानै मिसा खोथा बुंनांगौ बायद' जादों आरो बिथांमोना समस्ति मोनसे प्रग्राम लायोबा सिंगेल समस्तिजों बिसोर मालाबा प्रग्राम साक्सेस खालामनो हाफेराखै मोनसे समस्ति नामै फुरा डिस्ट्रिक्टनि मानसिखौ बोनायखौ जों नुनो मोनबाय थादों आरोखि सालबारि बिहाबाव पिपल हिसाबै एक्चुअलि आंहा बेयाव बारा इन्टारभिउ खालामनो खोथा गैया खिन्थु जितु नुनो मोनदों बिथांमोना खिन्थु खौसे नङा बावैसो चेयारमेना सोरबा प्राइमारि प्रेसिडेन्टखौ बुनायखौ बे दलनि मोजां लक्षण नङा होननानै सानो आरोखि इउनिटिया अभाब पाब्लिक समर्थनाथ' फैगौ दिनाव थांनाय दिनफोराव जेरै जिर' मारदोंमोन बेनि सम्भावनाखौसो आं अनुभब खालामो आरोखि माबो दं बे क'क्राझाराव 82 किल'मिटार पाका लामा दंमोन 82 किल'मिटार पाका लामा 82 किल'मिटार पइन्ट 140 नै बेयाव तथ्य दं दै बे लिरना होनाय जा सारमोना लिरना होनाय एसेम्ब्लियाव बे नंखाय खोथा नङा बेनिफ्राय पाका दालाङा मात्र गंब्रै दङ क'क्राझाराव उदालगुरियाव 156 किल'मिटार 156.40 मिटार पाका लामा दंमोन 15था दालां दं होनना बुंदों गासै माने 238 किल'मिटार पइन्ट 540 मिटारमोन आरोखि लामाया बिटिसि जानाय आगोल ओमफ्राय दालाङा 19 खानल' चिरां उदालगुरियाव दालांबो गैया पाका ब्रिजबो गैया बाक्सायाव पाका ब्रिजबो गैया पाका दालांबो गैया जिर'मोन आरोखि डेभेलपमेन्टआ बिटिसि जाखांनायनि उनाव होमबालाय बेसेबां जाखो बिटिसि जाखांनायनि उनाव नै बिथांमोना रिपर्टखौ देखायनोसै आङो हाग्रामा सरकारनि आमोलाव 2990था फिसा गिदिर आरसिसि ब्रिज खालामनाय होननानै रिपर्टआव लिरना होनो बायद' जादों लामाखौ 4459 किल'मिटार पाका लामा खालामनो हाग्रामा महिला सारा रड कनस्ट्राक्सनाव नोंथांमोनालाय बेसेसो गोलाव खालामदों होनना बुंनाया बिथांमोना 5 किल'मिटार अलरेडि जों क्लियार जाबाय बाखिया आन्डार प्रसेस जाना दं होनना बुंदों बे स्टेटासा 2021-23 मार्च न'नि खोथाखौ बुंदों बिराद न' होगोन होननानै गंबेसे न' होगोन होनना बुंनायाव बे बिथांमोना एसेम्ब्लि रिपर्टआव लिरना होदों जों न'खौ गंसेबो होनो हायाखै होननानै हानायबो नङा खारन अलरेडि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जिखिनि एलटमेन्ट जाबाय गोदान सेन्सासनि उनावसो गोदान न'नि खोथाया फैगोन आरोखि सेन्सासा नांगौ जायाखै बे सेन्सासा आं जेसेबां मिथिगौ 25नि आगोल जाया 25नि उनावसो सेन्सास जागोन सेन्सास जाखांनायनि उनावसो न'आ सोर मोनगोन सोर मोना बे उननि खोथा फैगोन बेयावलागै बिथांमोननि बे सुपार गभर्नमेन्टआ थाहैनाय नङा आरोखि नै बेखौ लिरना होदों नै कुइसन नाम्बार 5आव दंमोन आरोखि 2021-22 प्रश्नमोन बे गंबेसे होखानाया नै लिरदों गंसेबो गैया एसेम्ब्लि कुइसन एन्सार रिपर्ट आरोखि बहाथो न' बिसोर बिथांमोना सिगिबाय थायो
बिथांमोना मैया मोनसे एलिगेसन खालामदों दि आङो बे आंनि गामि खाथिनि बे प्रग्राम बिथाङा एसे मेथ्सआव बे गणितआव एसे गन्डगल दं आरो नङाबा बेहा मेगनाव एसे ससमानि दरखार गोनांथि दं बायदि मोनबाय बेटारि डाउन जाबाय बायदि मोनदां जेरावनाखि 300 मानसिनि गेदारिं बेयाव 500 जयनि खोथा गैया आं मिथिगौ बाहाय गामिनि खाथि खालानि मानसिया बुंनाय बायदि 50 जन जयन जादों आं मिथिगौ आरो बाखिखौ बिथांमोनानो जागोन गेदारिंआ जेराव 300 500नि खोथायानो फैखाया बे आरोखि जायखिजाया खोब दुखुनि बाथ्रा आं दुखु मोनदों आं बिदिहाय प्रेस मिटआव बारा इन्टारेस्टेड नङा आं थांनाय दिनफोराव बिदि प्रेसआव जरित नङा खिन्थु बिथाङा जिथु माबा अपबाद मिसा अपबाद जाबसिनना होदों बेखौ आं क्लियारेन्स नोंथांमोननि माबाजों होबाय आसा खालाम फैगौ दिनाव बिथाङा आबल थाबल बुङाबालासिनो रायजोनि जिथु खोथा होनाय बेफोर खोथा होनायखौ जाहाथे बास्तबाव परिपुर्ण खालामना होनो हायो आं बेखौनो बिथांनिसिम खावलायगोन आरो आंखौ जिथु अपबाद खालामदोंना बेयो आंहा सोंबाय रेडि मानगोनां एम बिथां राकेश कुमार ब्रह्म सार गाबोन आं थांगासिनो क'क्राझाराव आंनि इस्टिमेट साबमिसन खालामदों आं रेडि थांनाय बारावथ' होआखिसै 11टा इस्टिमेटआ नै बे दङ रायजोनि जिथु मोन्थाय अपजिसन हिसाबै जोंनि प्रप'जेल एक्सेप्ट खालामासै नोंथांमोना सोंखारिबाय थायो हाग्रामा महिला सारा बे 3 बोसोराव खेबसे माबा मा होनो एसेमब्लियाव गानो फैयाखिसै होननानै गानामालाय मा लाब नोंथांमोना बबे प्रप'जेलखौ जोंनिखौ लाफिनदों जोंहा हाग्रामा महिला सारा अपोजिसन लिडार जाना होदों जोङो पार्टि हाग्रामा सारजों डिसकासन खालामनानै जोङो एसेमब्लियाव रायजो राजानि जिथु लाबजनक जोंनि लाबजनक जिथु आसनि बेफोरखौ लानो थाखाय जों खावलायो नोंथांमोना मालाबाबो खोमा सुफेराखै जोंनि जिथु सोंथि बेखौ नोंथांमोना गोसो गुदुं जानानै मालाबाबो रोखा रोखा फोरमायफेराखै जोङो कुइसनजों एन्सारजों जुदि बिजिलायना नायोबाथाय बुङो जे जों गोजोनथाव बायदि मोनाखै आरोखि साख्रिनि खोथाखौ जों रोखा जानो लुबैयो नोंथांमोना सोङोबाथाय लाइमोन सेंग्रा सिख्लानि थाखाय बेबस्था लागासिनो दङ मा बेबस्था लादों साबेसे थाखाय लानायनि थाखाय प्रिपारेसन दं मास्टार प्लेना मा दं बेफोरखौ नोंथांमोना खिन्थु रोखा खोथा बुंफेराखै फैगौ दिनफोराव बेफोरखौ नोंथांमोना बेसेबां फिजिबिलिटि दङ रोखा रोखा खालामनानै बुंबानो जाबाय नंखाय खोथाफोरखौ आसा बायनानै लाब गैया आरो बे जोंहा सिदा सादा बड'लेण्डनि जे माबा मा होनो आइजो बिमा हारिखौ नोंथांमोना थगायबाय थाबोनो फाब नांगोन नोंथांमोना प्रसाद राजानि जिथु खोथा बुंदों हाउसआवनो क्लियार होखाबाय सारेन्डार खालामखाबाय पसिबलबो नुखाया बिटिसि फान्डनिफ्राय 5 थाखाबो दासिम मोनसे ग्रुपनो उदाहरन हिसाबैबो होनो हायाखै ट्रेक्टर गंसे होनो हायाखै बेफोर होनो नाजा आं बेखौनो खावलायनानै आंनि दिनै सुंद' बे प्रेस बिबुंथिखौ आं फोजोबबाय गोजोन्थों बिथाङा स्पष्ट भाबै खुनु जबाब होनो हायाखिसै आं दिनै सोंदों बे मानगोनां एम राकेश ब्रह्म बिथांनाव सोंगोन आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंहा बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि जिथु मोन्थाय एनुवेल बाजेटनि फैसा माबोरै खम मोनखो माबोरै मोननांगौ फैसाखौ मानो लाबोनो हायाखै नोंथाङा डायनामिक एम बेखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि जिथु मोननांगौ फैसा बेखौ लाबोना होनानै प्रमानित खालामबानो जाबाय नङा होमबा आरो 671 कोटि जिथु फैसा दा लास्ट बाजेटआव जों हाग्रामा सारा जिथु गालांदोंमोन हाग्रामा सरकारनि गभर्नमेन्टआ जिथु गालांदोंमोन बेखौ 3 मासाव बाहायबाय दानिया बेनिख्रुइ खमसिन 650 कोटि फैसाखौ 1 बोसोराव बाहायजोबनो हायाखै 377 कोटि 12 लाखल' बाहायबाय 272 कोटिया रिटार्न थांफिननायनि लामायावमोन बेखौ नायनानै जोङो सोंनाय जादोंमोन 671 कोटि 78 लाख फैसाखौ 3 मासाव बाहायजोब्बाय बेनिख्रुइ खमसिन 600 कोटिखौ 1 बोसोराव बाहायजोबनो हायाखिसै बिदिबा मा जाहोननि थाखाय बाहायजोबनो हायाखिसै दा सन्देह उजिदों बेखौ मा खालामदों 4 एप्रिलनि 2021-22 बाजेट सेसनाव जोंहा अपोजिसन लिडार मानगोनां देरहासात बसुमतारी बिथाङा कुइसन खालामदोंमोन नोंथांमोना जिहेथु हाग्रामा सरकारनि गालांनाय जिथु फैसा 671 कोटिखौ जिहेतु 3 मासाव बाहायदोंबा बहा बाहायखो बेखिनि जोंनि डिटेल्सखौ नांगौ होनना बुंदोंमोन बेयाव फिननायखौ मा होखो नै बेयाव लिरना दं आरोखि नै दा डिपार्टमेन्ट कुड नट स्टेटमेन्ट इन डिपार्टमेन्ट वाइज आज साबमिटेड इन डिटेल डिउ टु शर्टेज अफ टाइम होनना बुंदों
बे जाबाय बिसोरनि फिननाय आरोखि एनेक्सा देखायदों बेयाव मोनसे स्केन्डेल मोनसे जादों जों बेखौ सानना लादों जाहोनाव बिथांमोना रोखा हिसाब मोनसे खालामनो हायाखै आरो बिथांमोना बुङो हाग्रामा सारा माबा खालामो दुर्निति खालामो होननानै बिथांमोना बिनि जबाबखौ होग्रोदों 3 मासाव बांसिन 3 मासनि गेजेराव 771 कोटिखौ बाहायबाय बेनिख्रुइ खमनि रां राशिखौ 650 कोटिखौ बोसोरसेयाव बाहायजोबनो हायाखै दालमे कुस कालाथ' दङ बेनि फिननायखौ आं बिबाय आरोखि आरो बिथाङा जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जाम्बा मामाय बुंबाय थानो नागिरो आंथ' बुङो बिथाङा हाग्रामा महिलारि सारखौ बिदि बुंनो मोना समाया बिथाङा हाग्रामा महिलारि सारनि आफाखिनि धुलानि किन्सितबो नङा बिथाङा हयथ' मोनसे माबादों आरोखि बे बिटिसिआव हयथ' अपातथ इएम हिसाबै सिक्रिटि मोननायनि थाखाय जारिमिनाव गालांनो थाखाय बे नाजाबाय थादों नामा बिनि खोथा बाथ्राफोराथ' खामानिजों खोथा खुनु मिल गैया बिथांमोना बुङो बिटिसि ओनसोलाव माने बिपिएफ सरकारा जेबो मावाखै होननानै नै होमबालाय प्रश्न खालामनो नांगौ नै 4 एप्रिलनि 2021आवनो प्रश्न खालामदोंमोन जेबोखौनो मावमार बिपिएफ सरकारा जेबोखौनो मावमाराखैबा होनबालाय बिटिसि गभर्नमेन्ट जानायनि आगोल बिटिसि सृष्टि जानायनि आगोल गासिबो लामाफोरा दंखाजोबोमोन नामालाय गंबेसे फाखा लामा दङमोन गंबेसे दालां दङमोन बेखौ खोन्थालाय होनना बुंनायाव बिथांमोना डिटेल्स होदों आरो अल अभार बिटिसिआव